रावबो दादागिरि रावबो माने दुरन्धर गोसोनि मानसिखौ जों निमाहा होखाया रायजो राजाखौ नंखाय लामाजों दैदेननाय दैदेनगिरिफोरखौ जों मालाबाबो निमाहा होआ जारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 10थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लाफैनानै रायजो राजाफोरनिसिम रायजो राजानिसिम नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो मेसेज होनो नागिरदों दिनैनि बे 2021 मायथाइनि जा गोदान बोसोर बे गोदान बोसोरा बयनिबो जिउआव गोदान मिजिं गोजान जा इयुन जिउ दाखांनो नागिरनाय बे मोजाङैनो जाफुंथों आरो फैगौ दिनैनिफ्राय जागायनानै जा जोंनि दमासि बे दमासिया बयनिबो गेजेराव अनलायनाय आरो गोरोबलायनाय लाबोथों बेखौनो आं मेसेज होनो नागिरदों फरेस्ट सासे बिटिसिनि सासे सोद्रोमा फरेस्ट डिपार्टमेन्टआव गोबां रां जाफुंनायनि माबा अजद सिखारदों बेनि सायाव बुंनो सार फरेस्ट डिपार्टमेन्टआवथ' बुंनो थाङोबा जोबथा जाख्ल'नायानो जादों थांनाय बारनि जा फरेस्ट डिपार्टमेन्टआव जा जाख्ल'नाय बेखौ नायोब्ला जोङो 142 कौटि 11 लाख जोङो लायबिलिटिस मोननो हादों 142 कौटि 11 लाखा गोरलै थाखा नङा बे ओंखामजों दै लोंनो नङा बेफोरनो जाख्ल'नायनि थाखायसो जादों बे प्रमान जादों बेनि अनगाबो दिनै राजखान्थि भाबै षड़यन्त्र मोनसे जादों जोंनि गेजेराव जोंनि रायजो राजाफ्रा बिराद माने गोरलै गोसोनि सुबुंथि गोनां नाथाय राजखान्थिगिरिफोरा गावसोरनि लाबालाबनि थाखाय जोंनि बे हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनायनि जा थांखि लादों बे खोब दुखुनांथाव बाथ्रा जादों दिनै बिथांमोना जाय दैदेनगिरिनि मुङा आंनि आखायाव अलरेडि सफैजोबखाबाय बे दैदेनगिरिफोरखौ जों जेरैखि जायाबाबो गोख्रों आखाइजों दबथायखागोन आरो बिसोरखौ जोङो दबथायनानैसो नागारगोन आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिबाय रायजो राजानिसिम रावबो दादागिरि रावबो माने दुरन्धर गोसोनि मानसिखौ जों निमाहा होखाया रायजो राजाखौ नंखाय लामाजों दैदेननाय दैदेनगिरिफोरखौ जों मालाबाबो निमाहा होआ जोंनि जा सम्पति जाय सम्पतिनि सायाव जाय हाग्रा बिफाननि सायाव जोंनि इयुन जोलैया थांनानै दङ सोनारनानै दङ बेखौ जों मालाबाबो बिथांमोननि आखायाव जों गथायना होनो हाया बेखौनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायथिनाय जाबाय आफादनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि झारबारि गोजौ फरायसालिनि मानिजाथाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे लोगो फोरोंगिरि बिथांमोन गिबियावनो नोंथांमोननि बड'लेण्ड रादाब ना बेखौ गासैखौबो साबायखर बावग्रोबाय आङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि रांखान्थि बिफाननि गाहाय हिसाबै दानि फैबाय थानाय इयुन जोलैनि फरायसाफोरनि सायाव आं बेखौनो बुंनो लुबैयो जे सोलोंथाइखौ गारनानै जोङो जौगानायनि जांख्लाखौ जेब्लाबो मोननो हाया बेखायनो सोलोंथाइयानो जोंनि गासैबो बिथिंनि जौगानायनि मोनसे जोंनि गाहाय हाबाफारि बेखायनो गासैबो सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोनखौ फरायसा बिथांमोनखौ आङो नै फैबाय थानाय गोदान बोसोर 2021आव जाहाथे फरायनायजों लोगोसे गावनि हारि दानाय आरो गासैबो सिमांखौ जाफुंनायाव गावखौनो सासे मेलेम गोनां गोख्रों सासे सुबुं दानानै लानो हायो बेखौ आं हास्थायो झारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मामोन आरो बे बोसोरसालिया जथुम्मायाव गोदानै आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि सायख'बाय बिथांमोननिसिम गाहाम हामलायथिखौ आं गिबियावनो बावहरग्रोदों दिनै बे जथुम्मानि गेवलां मेलाव गोबां रायजो राजाफोर बाहागो लाफैदों बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफोर बे जथुम्मानि गेजेरजों बिटिआर एकर्डनि जेफोर दफाफोर दङ बे दफाफोरखौ रायजो राजाफोरनो गेबेङै फोरमायनानै होदों मानोना बेयाव थांनाय समफ्राव गोबां रोखोमनि माने नंखायै बेवहाय बाथ्रा बुंनाय जादोंमोन बिटिआर एकर्डखौ लानानै जे जों गोबां रायजो राजाफ्रा गोनो गोथो जादोंमोन बेनिखायनो दिनैनि गेवलां मेलाव रोजा रोजा रायजो राजाफोरनि लोगो मोननानै बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरि हिसाबै बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ गेबेङै बाहाय बुंनायनि मोनसे खाबु मोनदों आं बेनिखायनो खावलायनो लुबैदों जायफ्रा दाबो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मोजाङै फरायाखै बिथांमोना फरायनानै
नायनानै बुजिनानै लानांगौ जे बिटिआर एकर्डआ गुबुनफोर बुंनाय बायदि बे एकर्डनि गेजेरजों जोंनि बर' जाथिया खहा जाथावथाव माबाफोर दंना गैया बे बाथ्राफोरखौ जेन' स्पष्ट जानो थाखाय बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जेन' बयबो फरायो बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरखौ खावलायो। फैगौ जे बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव इउपिपिएलआ बाहागो लागोन। जों थांनाय बिसायख'थियाव इउपिपिएलखौ मदद खालामदोंमोन मानोना इउपिपिएलआव बिटिआर एकर्डनि सागानगिरि प्रमद बर', गबिन्द बसुमतारी बिथांमोना इउपिपिएल हान्जानि आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरिमोन आरो सोमावसारग्रा आफादनि गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल हान्जायाव दङमोन आरो बिटिआर एकर्डनि दफाफ्रा जिहेतु मावफुंजानांगौखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गेवलाङै बे बिसायख'थियाव इउपिपिएलखौ मदद खालामनाय जादोंमोन। फैबाय थानाय समाव जों मा खालामगोन दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जों दानो रोखायै जों बुंनो हाया। जुदि बेबायदि जों मदद खालामनांगौ जुदि थाबावोब्ला बेनि फारसेबो फैगौ जोंनि जथुमाफ्राव जों सावरायनाय जागोन एबा उननि समाव बेखौ थि खालामनाय जागोन। मानोना बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजानांगौनि थाखाय जुदि प्रयोजन जायोबा दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायावबो सानगोन। आं दाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिबानाव दङ। जोंनि जथुम्माया फैगौ 29, 30 आरो 31 जानुवारियाव बिश्वनाथ जिल्लानि गहपुराव जागोन आरो थान्दै मेलाव सावरायनानै थि खालामगोन। जुदि आङो आफादनिफ्राय आजिरा लानांगौब्ला आङो आजिरा लागोन। बे बाथ्राफ्रा थान्दै मेलावसो सावरायनाय जागोन। बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरि जानायखाय आङो बे बोसोरसालिया जथुम्मानिफ्रायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो बिदाय लानो सानदों। मानोना एकर्ड खालामखांनायनि उनाव एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय खामानिबो मावनांगोन एबा एकर्ड खालामखांनायनि उनाव आरोबाव एबसुआव थानानै आफादनि खामानि मावनांगौआव हयथ' आंहा माखासे बेबायदि साननांगौ थागोन। जेखियानो जाया मानो गासैबो बाथ्राफोरखौ थान्दै मेलाव सावरायनानैसो थि खालामनाय जागोन। 2021 मायथाइनि आरो फैगौ मागो दमासिनि जामुंनि बैसागुनि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ बयनोबो जासिहरग्रोनाय जाबाय। जोबोद खम समनि गेजेरावनो दिनैनि बे जथुम्माखौ खुंफुंनायनि लाहार फाहार खालामनाय जादोंमोन। बेनिखायनो आलासिफोरखौ सिबिनायाव आङो जोबोद गोजोननाय दङ। थांनाय सरन नार्जारि, बे सरन नार्जारिया आंनिनो फरायसामोन। इक'नमिक्सनि अनार्स लानानै बिथाङा जोंनि क'क्राझार सरकारि फरायसालिमानिफ्राय इक'नमिक्सखौ पास खालामदों। बिथाङाबो बर' मिडियामनिमोन। दा बिथां बायदिया नाजानानै दिनै जोंनि बर'नि सासे APSC आनजादाव लेन्ड एन्ड रेभिनिउआव बिथाङा साक्सेस जानो हानाया जोंनि इयुन जोलै फरायसाफोरनि थाखाय थुलुंगानि मोनसे फुंखा।